फाउन्डेसननि गाहाय नेहाथारि मालाबा आफादगिरि होननानै जोङो खोनायो आं दाबो क्लियार नङा खिन्थु प्रेस मिटआव आं बावैसो नुदों बिथाङा माखासे बाथ्रा बुंदों दा बाथ्राया जाबाय बिथांनि बे मोनसे स्वभाब दा बेनिखायनो आं मोननैसो बिथांनि सायाव एसे कुइसनसो खालामनो लुबैदों जोंबो मिथिनो लुबैदों आरो आं दाखालिबो मोनसे इन्टारभिउआव बुंदों जे बिक्रम दैमारि आसलते सोरनि एजेन्ट जानानै खामानि मावदों ना बिथाङा बिपिएफनि एजेन्ट जानानै खामानि मावदों ना सोरनि जानानै मावदों थांनाय गोलाव सम बिथाङा सोरजों दंमोन दाबो बिथाङा सोरजों लोगोसे खामानि मावगासिनो दङ जाय समाव बिथाङा कमलि बसुमतारी बिथांजों पिए हिसाबै खामानि मावदोंमोन बा खाथियाव थानानै खामानि मावदोंमोन बारग' बिटिसिनि डिपुटि स्पिकार नेर्सोन बर' बिथांजों जिथिया खामानि मावदोंमोन हाग्रामा महिलारि बिथांनि खाथियाव थानानै राइट हेन्ड बायदि बिथाङा जाय समाव खामानि मावदोंमोन दा बै समाव बिथाङाथ' हारिनि बाथ्रा मालाबा बुंफेराखैमोन हठाथनो माबायदि एसेबां माहारियारि बाद जातीयताबाद जाखो जों हमनानै मोनाखै ना पावार गोमाजानायखायसो गोदाव सोराव जाबाय नामाथाय दिनैनि तारिखआव बिथाङा लरेन्स इस्लारि बिथांखौ समालोचना खालामनायखौ नुदों दा बाथ्राया जाहैबाय सासे जातीय संगठननिफ्राय फैनाय बिटिआरनि सिगनेटरिखौ जानला मोनला मानसिफ्रा गोसो जाबानो समालोचना खालामनाय बे बेसेबां माने गनायजाथावना बर' रायजो राजाया बेखौ बिजिरगोन मोनसे बाथ्राखौ कुइसन खालामनो नागिरदों बिथाङा आसलते बर' हारिखौ गावस्रा होनो नागिरदों ना खौसे खालामनो नागिरदों दिनै बिथाङा सानजानि बर'फोरनि दुखु दाहानि बाथ्राखौ बुंबाय थायो बिथांनि जाफोर बुंनाय बाथ्रा बेफोरबायदि बाथ्रायाथ' कनस्ट्राक्टिभ नङा माखासे बेलायाव जोङो एसे डिस्ट्राक्सन माने जोंनि गेजेराव गावस्रालायहोनाय लाबोनायनि थाखायसो बुंनाय बायदि मोनो जुदि बिथांनि बिदि माबाफोर एजेन्डा दङब्ला बर' हारिखौ गावस्रा होनाय बिथाङा थारैनो बिनिफ्राय एसे गोजानाव थानांगौ जुदि जोंनि गेजेराव बिदि सानजा साहा खोला सोनाब बिदि गावस्रालायनाय जायोबा बिनि दायखौ सोर लागोन बिक्रम दैमारिया बिथाङा रेसपन्सिबिलिटिखौ लागोन नामा बे मोनसे जोंहा कुइसन जादों दा बिथाङा माखासे समाव आं दाखालिबो बुंदों जे इमसनेलि ब्लेकमेल खालामनो नागिरो दा बिथाङा दिनैनि तारिखआव एनडिएफबि जोहोलावजो बिथांमोननि बाथ्राखौ बुंबाय थादों जोंबो गनायो माखासे बिथांमोननि जिफोर माने समस्या दङ बिथांमोननि समस्याफोरखौ लानानै बर' हारियाबो सिरियास लासै लासैनो मोनफानि उनाव मोनफा बेफोरखौ मावनायनि थाखाय गोसो गोरबोजों बयबो नाजागासिनो दङ बर' हारियानो बिथांमोनजों लोगोसे दङ नाथाय दिनै बिक्रम दैमारि बायदि मानसिया बिथांमोननि जानानै अकालति खालामदों दा बाथ्राया जाबाय बिथाङा बेखौ फिनिशिं होनो हागोन ना हाया गाबोन समफोर बिथाङा माबा मोनसे पजिसन मोनखांनायनि उनाव एनडिएफबिनि जोहोलावजो दा बिथांमोननि इस्युखौ बावगोरगोन नामा दा बै समाव जुदि बावगरोब्ला मानगोनां एनडिएफबिनि दैदेनगिरि दावहारुफोरा बिथांनि सायाव मा बेबस्था लागोन दा बे बाथ्राखौ बिथाङा सानदोंना सानाखै बिथांनि फिउचारनि बाथ्राखौ बिथाङा सानदोंना सानाखै जाय मानसिफोरा बिथांखौ दिनैनि तारिखआव सापर्ट होदों फैबाय थानाय समाव बे जुदि बिथांमोननि खोथाखौ लाखिनो हायाब्ला खारखोमानो जुदि नागिरोब्ला बिनि दायनिगिरिखौ सोर लागोन बिक्रम दैमारिया बै समाव सिटुवेसनखौ कन्ट्रल खालामनो हागोन ना हाया बेफोरबायदि माखासे कुइसन दिनैनि तारिखआव जादों दा थारैनो आसरित घटना दिनै बिपिएफआ पावार गोमाजानायनि लोगो लोगोनो बिक्रम बायदि मानसिया माने थाबनो बहानिबाफ्राय जोनोम जानानै माखासे गिदिर गिदिर बाथ्रा बुङो मिडियायाव ओंखारनाय बाथ्रा बुंनाया गिदिर बाथ्रा नङा नाथाय प्रेक्टिकेलाव जातिनि थाखाय खामानि मावनायासो गिदिर बाथ्रा बिथाङा जेरैबायदि बाथ्राफोरखौ बुंबाय थादों बिथाङा आरो मोनसेल' पार्टिखौ माने टार्गेट खालामबाय थादों जोंहा माने डाउट दङ दिनैनि तारिखआव बिथाङा मोनसेल' माने पार्टिखौ टार्गेट खालामनो आरो मोनसे बाथ्राखौ दिनै नायदों बिथाङा खिन्थु इलेक्सननि बाथ्राखौ बुंनो बावगाराखै दिनैनि तारिखआव बिथाङा बुंदों माने इलेक्सनाव सोरखौ देरहायो सोरखौ जेनहोयो बेखौ माने ओरै होननानै इनडाइरेक्टलि बिथाङा थारमाने मा बुंनो नागिरदों बिपिएफखौ भट हो होनना बुंनो नागिरदों नामा अब्लानाथ' बिथाङा बिपिएफनि एजेन्ट बिथाङा दिनैनि तारिखआव जुदि बिपिएफनि दालालगिरि खालामनो नागिरदोंब्ला अब्ला बिथाङा क्लियार खालामना लाथों बिथाङा सोरनि जानानै बुंनो नागिरमादों दा जोंहा डाउट जादों थारमाने बिथांनि सायाव बिथाङा ओरैनो सायाव निउट्रेल बायदि माने बुंनायफोरखौ देखायो खिन्थु सिं सिं बिपिएफनि मानसिफोरजों जेरैबायदि लुटि हुथि खालामबाय थायो बेखौथ' रायजो राजाफ्रा मिथि गैया नङा होमबा दिनै थारैनो गोबां ठिकादारफोर दङ जायफोरा जातीय सेन्टिमेन्ट दङ बिथाङाल'सो माने ओरैबायदि ठिकादार नामा जायनिया सबनिख्रुइ बयनिख्रुइ बांसिन जातिनि सेन्टिमेन्ट दङ दा गुबुनफोरनि सेन्टिमेन्ट गैया नामा बिथांमोननियावथ' जातिनि सेन्टिमेन्ट दङ नाथाय बिथाङा माने सिगाङाव थानानै जेरैबायदि बाथ्राखौ बुंबाय थादों जोबोद लासिंसिन नाङो आरो दा जोंनि गेजेराव गुलाय गुजाय खामस्लायस्लाय जुदि बिथाङा नुमारदोंब्ला जोंनि सायाव डिसक्रिमिनेसन जादों होननानै जायफोरा खालामदों होननानै बिथांमोना बुंदों बैफोर मानसिखौ बिथाङा मानो टार्गेट खालामना बुंनो हायाखै अनलि बिथांनि नोजोराव प्रमद बर' लरेन्स इस्लारि आरो एबसु बिदिसो फैबाय थायो नामा दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि मोनसे जातीय संगठनखौ बिक्रम बायदि सासे मानसिया समालोचना खालामनायानो जातिनि थाखाय दुखुनांथावना एबसुआ जातिनि थाखाय मा सेक्रिफाइस होआखै एबसुनि आन्दलनाव बिथाङा मा बिहोमा दङमोन जातिनि आन्दलनाव मा बिहोमा दंमोन बेफोरबायदि माखासे कुइसना फैदों जाय मानसिया जेबो कन्ट्रिबिउसन गैया बेफोरबायदि मानसिया दिनै जातीय संगठनखौ समालोचना खालामनाया बेसेबांखिनि गनायजाथावना बेखौ समाजआ फोरमायसिगोन आरो रायजो राजा बिथांमोनाबो सोंनांगौ बिथांनियाव जे एबसु बायदि जातीय संगठनखौ बारे बारे समालोचना खालामबाय थानायनि पावारखौ सोर होखो बिथांनो बहानिफ्राय अथराइज जादों बिथाङा सोर बेकिं खालामदों बिथांखौ बिदि माखासे कुइसनफोर जादों दा बिथांखौ आङो इउ पि पि एल नि नङा सासे सरासनस्रा सुबुं हिसाबै रंगुल बर' हिसाबै
आं बिथांखौ चेलेन्ज होनो लुबैयो मानगोनां बिक्रम दैमारि नोंथाङा जोबोद माने गियानि सुबुं बायदि देखायनो नागिरो नोंथांखौ आङो खावलायदों जायखिजाया नोंथांनि गोसो बायदि मोनसे चेनेल नोंथाङा चइस खालामनानै ला नोंथाङा सेलेक्ट खालामनानै ला आरो बिथाङा 6 सिडुलनि पावारनि बाथ्रा बुंबाय थादों 6 सिडुलनि सायाव बिक्रम दैमारिजों आं डिबेट खालामनो जोबोद गोसो लजिकेलि डिबेट खालामगोन बिथांमोनाथ' सिरिसिजों खोनायो एसे असान्ति खालामनोबो नागिरो होननानै आं बिथांखौ दिनैनि नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायदों बिक्रम दैमारिया जुदि साहस दङब्ला आंजों बिथाङा डिबेटआव जिरायथों आरो बिथांनि गोसो बायदि जायखिजाया चेनेलखौ बिथाङा बासिनानै लाथों आं बिथांजों डिबेट खालामनो थाखाय थांगोन लजिकेलि डिबेट खालामगोन नांलाय खमलायनि बाथ्रा बुङाखै लजिकेलि जाति दानायनि थाखाय बिथाङा बेसेबां सिरियास बै खालायनो मिथिगोन आं बिथांखौ बेखौ चेलेन्ज होदों इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लाबोदों सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा होगासिनो दं 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि एक्सेन्ज बाइक बायगिरि बिथांमोना इसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनानि मडेल बाजाज सिटीनि मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलनि बाइकखौ आरसि आरो इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 1,000 रां होग्रोनानै गोसो बायदि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमजों लोगोसे सराइबिल फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमावबो बाइक बायगिरि बिथांमोना खुंफुंजानाय इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफार लोगोसे एक्सेन्जआव फैनानै नोंथांमोननि बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन सेरफांगुरि फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा नोंथांमोननो लोगोसे मोजां अफारबो लाबोदों बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि गंसे हेलमेट फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केशबेक हरफिननाय जागोन आबुङै मिथिबावनो थाखाय 9395303476 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन